बर' बिजों परियाबो बेखौ जाहो जाहाथे माने मोनलाय करे आरो आमार इउनिफोराव जिंदाबाद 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 बिदिखौ खालामफिननो थाखाय आफादगिरि बिथांखौ गोसोआव खावलायनाय जाबाय। गिदिरनि गाहाय नेतारि अरुण बसुमतारी बिथांनिसिम साबायखर बावबाय। जोंहा जोंजोंनो लेंहर जाखानाय आलासि चिफ गेस्ट जोंहा दङ जोंनि इउपिपिएलनि गायसनगिरि आफादगिरि इउपिपिएलनि जथुमनाय गेवलां मेलखौ सामलायनाय मानबिर आफादगिरि आरो बेवहायनो मण्डल चिरां जिल्लानिफ्राय नुजाफैनाय चिरां जिल्ला